Ini TWF Bisikam Kamani Foundation de Puilano Soba nok pangjekno hambai tebo hambai mariwo chini habu bagrano bonobo ora tong tutunya khulumung ya pharo o sobao mujangri phaika tipra mothani president mani jaknai boromganang Bijay Kumar Rangkhol teboro mani jaknai TTIDC ni chairman totha Tipra Mothani CWC Boromganang Jagadish Da Burma Teboro Tongo Chini leader senior Boromganang Narendra Da Burma Tebo CWC ni member ex-minister Boromganang Mebaru Kumar Jamatia, ex-MLA Boromganang Rajeshwar Da Burma, Teboro TWF ni chairperson Boromganang Boromganang Zik Pavitra Bhakti Jamatia, Teboro Asukjak Norok Oroja Sininai to Sinina. Sininai khub komong nai Chinoro asukjak tasing phai asukjak Chini Maharajani siar asukmani khali khai kalangjak ara asukjak norok kya bisi sida sini Bumungangkai Kriparani Da Burma Sekangni agi wachini Tripura Sundarini leaders juk President ngi thanai buribo nai thok khorang mokhna thok bason borinani kerengni norok khanaya nagi bini kokma sawosen bohngang kete bo hamke sinina hangkai chini thago Boromganang Harinath Da Burmani bihik apti hingete bo hamke sini sinai Boromganang je chini Kriparani Da Burma bonobo Kha kahambai lamsogo tai hamjak maya pharo tebo aro asukjak chini oro advisor board ni member Boromganang Chandrodaya Rupini tebo aro TTIDC ni EM senior Boromganang Ananta Da Burma tebo aro tongo CWC ni member Boromganang Gauri Shankar Riang Boromganang Jiksong ang jot bum khulia সময় না হাগলাক বেশি যত MLA যত MDC যত CMEM তাই আর ও চেয়ারম্যান টংনাইর TWF all body তাই oro district block ni phainai haksal champani watuino watui hiya karui khayui norok phai sokoi mani baginai norok no paipleya hamjak maya pharo kok ang bisi sagla oro ja asukja chini montri kok sabaiken thumui talang thamaiga na logidar thaka na thumui da talang thamaiga je montri bono kok kereng babin bason khnatok ini buichongo ba sawo bosi bason ni thangangka ang tamuri sinai bini ulosa ang bason ni na tongmane ani sikang bason ni ke bang kok sikeri jak ngai thango noro khubu khnatok jaglak ang tabu bason ni nan thangkai ang bason ni glak tini belai khai moitu mano tinoro asujak sini senior netri borok agi boni kok no sasine Boragip Tripura Sundari Nari Bahini Samiti Khai Phaijak
borokni no nasigino ancholik dol buri bodol nango buri rok bo khaime ya mungsa korei bongni bisingtui no jokhon 80 sono danga nango o bongni bisingtui no jokhon bongni bisingtui ya 80 sono jokhon danga nangpuro bongni bisingtui no chalarok phiyok jago आंदोलन खाई दिल्ली थांगई बंगनि बुखुकतैनो नरक खोनानाय गा बुरिरक जे आसु खायमानो जे आंचलिक दलनि बुरि संगठन दंना नांनाय जोंबो अमहायकेनो वानसुगै बंगनि परे हंगांगाय जोंबो बुरि कमिटि दंना नांगौ आंचलिक दल हनिनाय जोंबो याकेम सा याकेम नै याप्रि सेउ याप्रि बारगै बरंनो सिरंगैनो जाद्द फानि बागै हानि बागै सामुं तांगानो हनिनो जोंबो अमहायकेनो हिमलाय दंलायो अ जागा सकपायमानि बरंनो नासिगैनो सकपायो आं सानो नायमानिखा अबसे आव जे सिगाङाव सामुं काहाम तांथानाय बिनि नमा सिरंगौ दिनै TWF बो सामुं काहाम मा तांलायनाय सामुं काहाम तांमानि बिसिंथि खलायैनाय नेक्स्ट जेनेरेशनावबो जों अब फोरोंगै मा कालांनाय खलायै मा थानाय तामहंगांगाय जे हाव जों सकपायका जों जे हाव जे तिप्रा हा राजानि बंशधर हिन दंफानो अचिनि हा फानो जों जे जागाव फाय सकपायका अब आंदोलन सारा उपाय गैरै जातंगै थांगा आबनि बागै आंदोलननि बिसिंतैनो जों अहाव तिकै दंनानै हिंगांगाय आंदोलन तेबो ग्राखै खायनानि बागैनो जिनि बुरिरकनि जे संगठन जों तेबो मजबुत मा खायनाय जों साजागिया मा अंनाय जों ठीक बुबाग्राबो सालांका जों बुरिरकनो तेबो साहस खायदि बारिदि खरकसानि उपरताय खरकसा केबो कुनु कक्ता सादि ग्रुप बिजम तांनि निजे बुबाग्रा कक कसार कलांमानि आव अब कुबुइ कक बबो कुबुइ कक माले बुरिरक अब हायकेनो साजागो बुरिरकनि दुइटा सामुं हामिया तंगुइ तंफुन अ दुइटा सामुं हामिया हंगांगायतामो आंकायजाक थांमानि आनि बुक्रा जित बेलायके हामिया पुइलाखे बुक्रा जितनो बुरिरक माने जत बुरिया बुरिरक कोन दालक जागोता आनि बुक्रा जित बेलाय हामिया और जे बुक्रा जित हामिया हि सानाय बबो बुक्रा जित ngैनानै नांनाय जखन ब बुक्रा जित ngै फ्रु हंगांगाय हामिया सामानताय थास थागलिया आफ्रोबो साको आनि बहाम जित हामिया आ हामिया मां सासिनाय काहामताय करै आं थांनो कायजाक थांमानि जागाव आनि बुक्राजों हामिया बुसानो काय बहामजों तुइफायनो आनि बहामजों हामिया अमहायकाय जाहाते सालायातै हामिया नों काहाम साकायसे नों काहामंनाय काहाम फोरोंकायसे नों काहामंनाय अमहंगांगाय अमहायकाय जुदि सावै थांगांगाय अब चिनि बुरिरकनि बागैनो हामियांनाय तामहंगाय भाइके हामियांनाय हंगांगाय अरता तै थाइसा कक सावानो नमिनि रिनानि फानस किरिनाय बुरिरक बाय बुरिरक ना हामिया सालायकाय चलारक जुदि खोनाका हंगाय नमिनि रिना फानो किरिनाय तांनि किरिनाय हंगांगाय ताबो हामिया चायानि जरा ताबो तांनानि चराय सिगला बुसारक हंगांगायबो द्राग्स तावो बुरिरक हंगांगायबो ताय खरकसानि अमहायकाय संसार नष्ट हंगो हंगांगायबा अरत अमहायकायनो साजाकसिनाय तांनि नमिनि तारि दिहिनि हिनाय अमहायकाय सानाय प्रॉपर्टी जेकुनु बैंक बैलेंस दानानि हिंगांगाय बुमानो नमिनि रिदे जेकुनु प्रॉपर्टी हिंगा बुमानो नमिनि रिदे आर बिहिक न गंगाय तारि दिहिन साजाकसिनाय ताम गंगाय ताय कैसानि बुसायबे खारि थांगो जेसे बिहिक आतिफानो अरखय बुरिरकसे अमहायकाय नमिनि पर्यन्त से रिजाग्याङै थांनाय आबनि बागै जों बुरिरक TWF रक शुद्ध राजनीतिक समाज नबो जों माति सानाय जों समाज नबो डेभलप खाय माति सानाय शुद्ध राजनीतिक सिमिया आव राजनीतिक गति सानाय समाज नबो जों मोथाङै माति सानाय समाज नबो जों माना सिगनाय जेबाबे बुरिरक समाज जे गलगै दंमानि भाइकै समाज बुरिरक नति सानाय जे समाज जे चिनि सिक्ला चराय रक गलगै दंमानि जे लामा हामियाव फेरि दंमानि भाइकै बनति सानाय जों आबो मानायनाय जों साइमानो राजनीतिकनि बिसिंतिनो जों ताबो तामिलनाडु गणतन्त्र डेमोक्रेसि जों राजनीतिकनि बिसिंतिनो चिनि जे मानथाय सकथाय
जोङो अब मानानि बागै जों आन्दोलन खालामना थांनाय बुबाग्रा जे बुसाय फेमेनि जोंनि अ हाथाय दफानि बागैनाय बुबाग्रानो जों लगिरि थांनाय न तासिन खोनागोना ताबुक तेबो जिनि जे तिप्रा मथा तेबो मजबुत दंनाय तिप्रा मथानि जे शाखा संगठन दंमोन तेबो मजबुत दंनाय नरक ताबुक सेंट्रल कमिटी खाबायनाय सेंट्रल कमिटी नि परे डिस्ट्रिक्ट नि परे ब्लक नि परे अंचल नि परे प्राइमरी कमिटी न जों मजबुत मा खलायनाय नरक जानजानि एलाकाओ थांगिबो अमाहायकैनो जानजानि संगठन मजबुत खायनानि बागै नरक चाइतक दि ताबुक जे नरक नेरो ताबुक जे प्रेसिडेंट बरनो नरक दिक्लारि दहारन खरक बुसखाय नरक ब्लक कमिटी खानाय नरक डिस्ट्रिक्ट कमिटी खानाय अबरक नरक बुजिउइ थांगैनाय साबनो सामुं खायनाय बरक रक न साबनो ब्लक सपनाय साबनो डिस्ट्रिक्ट सपनाय अब नरक लिस्ट रक खलाय तंमानो आपातत नरक कम्युनिकेशन तंनि जदि कम्युनिकेशन करि हिंगा हंकाय जों कम्युनिकेशन गैप हिंगा हंकाय जिनि सामुंबो गैप हंगै थांगो सब समय नरक प्रेसिडेंट बे टास्क तंदि कम्युनिकेशन तंदि सेंट्रल कमिटी होते वो सेक्रेटरी रक तंगो वाइस प्रेसिडेंट रक तंगो अमाहायकैनो जानजानि एलाकानि जे फाइ तंनाय जे वाइस प्रेसिडेंट तुम सेक्रेटरी तुम अमाहायकै टास्क तंगै नरक सामुं काहामका खलालायदि केबो ग्रुप बिजम जाहाते इंगा तैखै सामुं तांदि हिनै नंथानि कसार मुं नारुगो आर बुबाग्रा तो साइना कलंका राजनीतिनि बिसिंति खलायनाय नंनि जे मानथाय सक्ताय संविधान मुताबिक नंनि मानथाय सक्तायबो तेबो बुसकांगो ताबो दुइजना एमएलए अंखा बुसकांगो तेबो 3 बार चिनि बुरि बदल संजाजांमानि सालनो जों पालायलायो हानि मगै जत हासालनि फायनाय जत टीडब्ल्यूएफ ब्लक कमिटीनि डिस्ट्रिक्टनि सेंट्रलनि जत अर हल फायनाय जत नानि खानि हामबायते हामजांमाया फारो तेबो तिनिनियो चिनि ओ टीडब्ल्यूएफ फाउंडेशन देनो मसांरिनानि बागै चिनि मनसाकाओ सकपायजा ताबुक नरो अलरेडी खनाय थांका चिनि बुबाग्राबो अरो फाय थांजा बिनि सामुं नांमानि नांगुमानि बागै बो बिनि कक काहाम खायजोंना साइकलांगै चिनि बुरि दल बदल रनो कक कसारि कलांखा हेंगेते बो फाय सकपायजा चिनि पार्टी प्रेसिडेंट टीडब्ल्यूएफ नि चिनि प्रेसिडेंट बाय मनिहर देबबर्मा हंकांकै चिनि त्रिपुरा मोथा पार्टी नि चिनि प्रेसिडेंट सर बीके रांखल हंकाय चिनि टीटीए दिसिनि चेयरमैन जगदीश सर हंकाय चिनि त्रिपुरा मोथानि चिनि मिनिस्टर सर अनिमेश देबबर्मा कैसे जदि बुंग साना थांखांखाय अनेक जरा कलक नाय तामखाय आनिसाय गोबांमा बरक नकक सानानि जरा किसा जोंनो रिना नांमानिबा ओंखाय जारो अल हल फाय सकपायनाय बा फाय अलरेडी थांका चिनि एमएलएस एमडीसीस ईएम्स ओंखाय जत सीडब्ल्यूसी नि मेंबर्स सेंट्रल नि ओंखाय विशेष खाये जत अक्रा बुरिनि अंथां स्लानि फायसिं अंथां सेंट्रल नि जत न खा हामबाय याफारो ताकुक्तै बुकुक्सं तिनिनि ओ पांडा चिनि प्रत्येकटा चिनि पार्टीनि जों त्रिपुरा मोथा आसाय मानि परेओ चिनि प्रत्येकटा संगठननि कायसा आसायमानि साल जों पालायलायो थांनायाव जों वाइटिएफ नि फाउंडेशन डे जों पालायलाय वाइटिएफ रो पालायखा ओंखाय तिनिनि ओ सालो चिनि टीडब्ल्यूएफ त्रिपुरा मोथा पार्टी चिनि फाउंडर चिनि बुबाग्रा चिनि पार्टी फाउंड फॉर्म खायमानि परेओ चिनि बुरिरंनि आसायमानि साल टीडब्ल्यूएफ त्रिपुरा विमेन फेडरेशन हिनै
chini সংগঠন ও সংগঠন chini bubagra prothom ni simino जों बुरै बदलंनो हामजागौ एंके बिनि हामजांमानि दाराते नरक नायदि चिनि सेंट्रल चिनि सारा त्रिपुरा राज्यओ विभिन्न प्रोग्राम खांखाय चिनि बुरै रक एक्टिवली सामुं तांगै तंमाननो हायनि बांगे बुहुकसं बुबाग्रा जोंनो सब समयो कुजुगय तनिवै बिनि प्रत्येकटा स्पीच विभिन्न मीटिंग हल सभा अंथों बा जनसभा अंथों विभिन्न जगाओ बुरै रंनो ब हामजांमानि बिसिके हामजांमानि बागै बिनि कगो फास जोंनो बुरै बदलनो प्रायोरिटी नि कग सावो हायनि बांगै जों बुरै रग जत बुबाग्राना हामबाय रिथाय तामखाय तिनि अ हल कुप्लुं चिनि बुरै रंनो दंमानि ओ जे जोंनो बुरै द बदल हिनि संसामानि कारण से तिनि जों बुरै नायथक थक खाय तिनि हल कुप्लुं खाय जों अ फाउंडेशन दे जों पालाय मानो हानि बागे बुखुक सं तिनि अलरेडी बुबाग्रा साइक्लां खा बसकांगोबो तिनि चिनि बुरै रंनो संरक्षण नि बिसिंते संविधान संरक्षण नि बिसिंते चिनि बुरै रंनो तेबो विभिन्न इलेक्शन बा विभिन्न जगाओ सैक्रिफाइसिंग बो विभिन्न दिग दियाओ बो जोंनो बिसोर बाके जोंनो नायनाय हिने आबोनो जों बिसास खायना दरकार ताम खानायदि थांनाय एडिसिनि सिमिनो चिनि बुरै रंनो टिकेट रिमाबाय जों अनेक जन टिकेट रिखा हेंखांके विधानसभाबो तिनि जोंनो रिमानि बागैनो तिनि जों चिनि मैडम सपनाबाय नरनि सारा त्रिपुराओ बुरैनि अंगै दफानि अंगै मथा त्रिपुरा मथा पार्टीनि अंगै जों सामुं तांनानि सुजुग मानखा हायनि बागै ताकुते बुखुकसं जों ओ चिनि बुरै रंनि जों नक बिसिंखौ तंनानि या जोंबो चिनि जे मानसा दफानि बागै काम खालायनाय जों दफानि बागै जों जे चुक्ति जों सामुं खालायनाय हिनै जों कक समाय तांगे जों नाथाय ओ तिनि फाउंडेशन देवो आन्ते कगलरिया तकुते बुहुकसं अवसुक साविना आने कक पाइले लिखा जतनो हामबाय खलमखा बुबाग्रा आयुलक्तों TWF आयुलक्तों